नरेंद्र मोदी हरदों हरनि 2टा बाजियाव पाकिस्तानाव रकेट। उसके बाद 3 ड्रोन आए हैं, वो तीनों का ताकुब मस्जिद थी, उन्होंने मस्जिद पर हमला किया, जिससे मस्जिद का सेन, मस्जिद के आगे एडमिनिस्ट्रेटिव ऑफिस और उसके आगे मस्जिद की छत वो सारी तबाह हो गई थी। पाकिस्ताना गाबै गाबै माबायदि हालातआव दङ। में खौफ और राज फैल गया, लोग बाहर खेत में चले गए थे खुली जगह पे, बस इसी तरह ही रात गुजरी है जाकर खौफ और राज में, खौफ ही बहुत था। बेलेगनिफ्राय भिक मागिगासिनो दङ, जोंखौ बासाय जोंखौ बासाय। टेररिस्ट पाकिस्तान अपारेशन सिन्दुर। हेल' रायजोफोर, नोंसोरथ' मिथिखाबायानो जानांगौ इन्डियाया पाकिस्तानाव हरनि 2टा बाजियाव रकेट हरदों। ओमफ्राय पाकिस्ताना बेबायदि इन्डियाखौ एदावनानै लानाङामोन, बिनि थाखायनो बेबायदि पाकिस्ताना गाबसि हसि हालाताव दङ। नोंसोर भिडिअखौ नायनानै लादो पाकिस्ताना माबायदि हालाताव दङ इन्डियाखौ एदावनानै लानानै। पहलगाम हामलायाव इन्डियानि 28 मानसिखौ बुथारनाया, हिन्जावफोरखौ बिधवा खालामनाया, हिन्जावनि हौवाफोरखौ बुथारनाया, इन्डियानि हौवा मानसिफोरखौ बुथारनानै हिन्जावफोरखौ बिधवा खालामनाया, दा पाकिस्ताननि हालातखौ नाय नोंसोर भिडिअनि गेजेरजों। पाकिस्ताना माबायदि गाबगासिनो दङ, बेलेग देशनिफ्राय भिक बिगासिनो दङ, आंखौ बासाय होननानै। बेबायदि पाकिस्ताना इन्डियाखौ एदावनानै लानाङामोन, इन्डियानि 28 मानसिफोरखौ बेबायदि बुथारनाङामोन। बेनि थाखायनो दा इन्डियानि मानसिफोरा रागा जोंनानै पाकिस्तानाव लंचार हरदों। नरेंद्र मोदीआ बिसोरखौ वार्निं होदों, नोंसोर सिलेन्डार खालामनानै ला, नङाबा नोंसोरखौ गावफ्रोजोबनाय जागोन आरो पाकिस्तानाव लंचार हरनाय जागोन आरो फाइटिं जागोन। नोंसोरथ' जोंजों हाखाया, पाकिस्तानाथ' इन्डियाजों हाखाया नालाय, मानोना इन्डियानाथ' बुहुद माबा दं नालाय, हाथियार दं। बिनि थाखायनो पाकिस्तानाथ' इन्डियानि मुस्रुम मिथिदों। पाकिस्ताना इन्डियाजों मालाबाबो हाया आरो पाकिस्ताना हारखौ मानिनानै लानांगौ, मानोना पाकिस्ताना ओरैनोबाबो हारिखायो इन्डियाजों। बेनि थाखायनो बेबायदि जोंना नरेंद्र मोदीआ पाकिस्तानाव हामला खालामनाय जादों आरो पाकिस्ताना जुदि सिलेन्डार खालामनानै लाया, पाकिस्तानाव थाबैनो एकदम रकेटफोरखौ फाइटिं जागोन पाकिस्तानजों इन्डियाजों। आरो बेयाव पाकिस्तानखौ सापर्ट खालामगोन चाइनाया। माब्लाबाबो आसामाव लंचारफोरखौ गावहरनो हागौ, आसामाव माब्लाबाबो चाइनाया एटेक खालामनो हागौ आरोना, बेनिखायनो सांग्रां जा। चाइनाया माब्लाबाबो एटेक खालामनो हागौ आसामाव, मानोना चाइनाया आसाम खाथि नालाय। आरो फाइटिं जाब्ला साइरेन गाबगोन, बे साइरेना बहा गाबनाय जागोन आं दा मिथिथ'वा, आरो नोंसोरो बे साइरेना गाबब्ला सांग्रां जा, मानोना बे साइरेना बुहुद डेन्जार। बेनि थाखायनो आरो आंखौबो जुदि लिङोबा आंनाव एकु नाङा, आं AK-47 नांगौ आरो मोनसे स्टेन गान नांगौ। बे मोननै गानखौ मोनब्ला आं पाकिस्तानखौ लेंटा खुइ गावगोन। आं पाकिस्तानखौ आं लेंटा खालामजोबगोन। आंनो जुदि AK-47 आरो स्टेन गान फैयो, पाकिस्तानखौ आं मुस्रुम बायदि गावगोन, ओरैबायदि डेन्जारास गावगोन आं बिसोरखौ, लेंटा खुनानै गावगोन आं बिसोरनि पेनफोरखौ आं लेंटा खुगोन, आंनि नङा बिसोरनि। आंनाव स्टेन गान आरो माबाल'सो नांगौ, AK-47। पाकिस्तानाथ' जोंजों हाखाला, चाइनाल'सो दङ, भिखारि बायदि भिक मागिगासिनो दं बेलेग देशनिफ्राय, जोंखौ बासाय। इन्डियाया हरबाय मस्जिदाव एकदम फायारिं, चाइनाल'सो दङ बिसोरनिया। थ' नोंसोर बे फाइटिंनि सायाव मा बुंगोन? बे फाइटिंआ जानो नांगौना नाङा पाकिस्तानजों इन्डियाजों पाकिस्तानजों? नोंसोर कमेन्टआव लिरनानै हरदो आरो सोर जितिगोन बेखौबो लिरनानै हरदो। आंनि बायदिब्लाथ' इन्डियानो जितिगोन, मानोना पाकिस्ताना मुस्रुमसो। बे मुस्रुमा बोरै? आरो पाकिस्तानाव टेररिस्टसो दङ, जोंनि बायदि आर्मि गैया बेयाव। बिनि थाखायनो आंनाव जुदि AK-47 आरो स्टेन गान फैयोना,
आंथ' गावफ्रुजोबनाया गावफ्रुजोबखागोन आरो पाकिस्तानफोरखौ आं एगारा आरो जुदि बे पाकिस्ताना एगाराना एकदम पाकिस्तानखौ गावफ्रुजोबगोन आं दा बेनिसाय आंनि माने मना होनदों बिसोरखौ आं गावफ्रुजोबगोन एकदम आरो नोंसोर बिनि सायाव मा बुंगोन कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो थ' आंनि दिनैनि बे भिडिअआ बेसेबांनोसै नोंसोरो मा बुंगोन कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय।